खुलुमबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय थ' आं दा न'निफ्राय ओंखारबोनानै जोंनि हम टाउननिफ्राय एसे गोजानाव आं भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जाबाय बेनिफ्राय जोंनि हम टाउना मिनिमाम 3 किल'मिटार जागोन बेनिखायनो आं माने भिडिअखौ आं बावनो बानायखाबाय आं न'आव बानायासै आं बाव बानायबाय थ' नोंथांमोनाथ' थाम्बनेल टाइटेलखौ नायनानैथ' मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल टाइटेल नायनाय आरो भिडिअ नायनाय एसे मजाया एसे आलादा जायो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आं आसा खालामो दा नै आं बेयाव मोजानो भिडिअखौ बानायफैबाय रावबो गैखाया आं हारसिंल'सो दङ फुरा ओरै सोनारलायना बानायसै गाइस नायलाय मजानो थ' ओरैबायदि जाबाय काहानिया दिनै जोङो थांनो नागिरदों बङाइगाव थांगोन जोङो ओमफ्राय दा समा जागासिनो 9:30 जोङो न'निफ्राय बिदिनो 10:30 11:00सोआव ओंखारलांगोन जोङो बाइकजों थांगोन माने मैया सानदोंमोन ट्रेनजों थांगोन होननानै दा ओमफ्राय दहाय फुङावहा डिसकास खालामनानै ओमफ्राय दा बाइकजों थांसै होनना बुंबाय जागोन दा बेनि थांनायनि सिगां थारमाने मोनसे बुस्थु लायनो नागिरदों आङो नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नुखाबाय दा नङा होमबा माने सिदा खुला खोन्थाखानोसै आङो माने सनानि खेरा बानायदोंमोन थारमाने दै खेरा माने बानायहोदोंमोन आरो सनारियावहा थ' ओमफ्राय दिनै दाखालि हरदोंमोन सनारिया ओमफ्राय आङो सम होनो हायैखाय थांनाय जायासै ओमफ्राय दिनै थांनोसै दा फन हरदों आं दै फुङावहा जाबायनो रेडि जाबायनो बिदि आरो दा लायनोसै थ' बेसेबां दाम गोलैखो बेखौ दाहाय खोन्थागासिनो आङो थ' जिखुनु दाखालिथ' बानायहोनायावहा माने जिखुनु 20,000नि गेजेराव आरो 20,000नि गेजेराव ओमफ्राय दा थांनानै नायबासो मोनसिगोन बेसे जाखो प्राइसआ माने बेसेना ओमफ्राय माथो बुंबावनो आङो नङा होमबा देग्लाय माने मा होनना बुङो होनोसै आरो आङो बैसागोनि सिगां सनानि खेरा माने थांनाय बोसोरावनो होनायनि खोथा दंमोन ओमफ्राय थांनाय बोसोरावहा माने होनाय जायासै बेलेग बुस्थु होबाय आङो ओमफ्राय एबार आङो नैबेखौ होनाय जाबाय आरो थ' दिनै ओरैनो न'आवबो थांखानाय जाखागोन गाव आंबो बिनि थाखायनो बरियानो गानलांथोंसै नङाबा दिनै आरो होआबा गोसोआ सान्ति मोननाय नङाना बेहा एसे दुखु मोनबाय थागोन माने हेपि फिलिं जानाय नङा बेनि थाखायनो दिनै होनोसैबो माने गावआ गानबा गानथोंसै आरो ओमफ्राय थांसैबो आरामसे मजानो ओमफ्राय आं बेनो खिथायाखै जे दिनै लायगोन मागोन होननानै ओमफ्राय आं बेखौ बुंदों थारमाने फैसा एसे सर्ट दङ नायनोसै दा फैसा फुरा फुल जाबासो आङो लायगोन होनना बुंनाय थ' मोखां एसे साइराव जादोंमोन मानसि आरोना एसे दुखुबो मोनदोंमोन खोमा गाननो मोनथ'ला होननानै जादोंमोन खोमा दाथ' आङो लायखागोन आरो ओमफ्राय दा बेनोसै जिखु जाया थांना लाग्रोसै नङा होमबा थ' बिदिब्ला डाइरेक्ट सनारियाव लोगो मोनसिगोन गाइस नै सफैबाय ओमफ्राय दे लाबाय ब्रादार Bisa, Aisyu, lokpam, no. Iya, तुम्हारा. नायलाय जागोन जाया खर सानायनि मुलि खर सानायनि मुलि नामा या कैसा लगा देखो कैसा लगा दे थाब खालामदो गानखानांगोन नामा र' खाथियाव लांनो आं नै र' बारासिन मना र' अके 3-4 फिसा बेनो बेलेग दाम न मायदि मोनदों हो ओरैनो लाबोदों आङो सनारिनिफ्राय 20 थाखा मोनगोन नोङो 20 थाखा 20 थाखानिफ्राय 00 20,000 थेंक इउ बेस्ट'आ जि खस्थ' खालामनानैखौ आङो बायनानै होबाय थेंक इउ दे गानदो माइ दोननो गानलाय माइ सानगोन मानसिफ्रा बुङो गाबलाबायो होननानै मथ'थे 20,000नि मात्र 400 ल' खम बायनाया सोमजोबलायबायमोन मिथिबायना माबाया 20,000नि मात्र बेसेबां खम 400 ल' खम गाइस गानगासिनो नालाय सोमजोबलायबाय ओमफ्राय आसिनियाबो अरिजिनाल मालाय गासिबो अरिजिनालानो गानगासिनो ओमफ्राय जोङो थांनो ओंखारदों माहा डाबल खुसि न'आवबो थांनो मोनसिगोन आरो नै बुस्थु मोनबायना ओमफ्राय थ'
थ' बेनोसै दिनैनि ब्लगा माने होनाय जाबाय आरो Thank you. ভালো লাগছে ভালো লাগছে ওকে দে আজকে খাবো পরোটা নাই সেশন বিয়ে যাবেরা ওকে tamam খুশি যাবেরা যাবেরা এবার মারি কিছু নেই এবারে রে oh my god आरो गोदोनानि दंबावोसो गोदोनानि दोङो बेखौ गाना बियो फिसा बेलेग स्टाइलनि खिन्थु बेलेग स्टाइल नांगौनो बेखौ नायनोसै आं खाल मानसिफोर 2 बोसोरसोनि उनावहा बे दा बिदिब्ला थ' गाइस बेनो मोजां मोनदा अके दे थ' बेनोसै रायजोफोर ओमफ्राय दा जोङो थांगासिनो न होजों माने आं होजोंनिखौ ब्लगखौ आं बिदि लांबाय थाला आङो लांबाय थाला होनदों आं बिदि बेयावनो फोजोबनोसै आं ब्लगखौ थ' गाइस बेनोसै दिनैनि ब्लगा थ' गोबाङानो सोंनो हागौ बेसेबां लादों होननानै ना 20,000नि मात्र 400 खम हा आं स्क्रिनावबो होखादोंमोन गाइस आइदि आरोना 20,000नि 400 खम माने 19,600 जाबाय होमबा ना जोंनि बेयावनो दादों दानायालाय आङो जोंनि हम टाउनावनो दादों आं थ' थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार ओमफ्राय लाइक होबानो जाबाय गासिबो कमेन्ट होबानो जाबाय दे बिदिब्ला नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामबाय दिनै ब्लगखौ बावनो फोजोबसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड बाय बाय